हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बे आपडेटआनो जादों नोंथांमोनाथ' दाहालागै बयबो मिथिखाबायानो जानो हागौ देग्लाय 2024 मायथाइनि मस्ट एवाइटेड बड' सावथुन जाय सावथुननि टाइटेलानो जादों दाहाल आरो बे सावथुनखौ लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गिबि खेबनि थाखाय आबुं सावथुन दिहुनजेनगोन आरो बे सावथुननिनो स्टोरी स्क्रिप्ट आरो डिरेक्शनखौ खालामदों बर' सावथुन मुलुगनिनो सासे मुंदांखा राफोद सावथुन दिहुनगिरि पंकज लाहारी बिथाङा आरो बे सावथुनाव जों गाहाय फाव खालामनाय नुनो मोनगोन लिंसार बसुमतारी, हेलिना दैमारी, बिग्राय ब्रह्म, नेरसोन बसुमतारी आरो लीना बसुमतारी। आरो मख'नो गोनांदि बे सावथुनाव लिंसार बसुमतारी बिथाङा फाव खालामनायजों लोगोसे एक्शन डिरेक्शनबो खालामदों आरो बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों भारुल पराली बर' बिथाङा। नोंथांमोना बेनिनो अफिशियेल टिजारखौ दासिमबो नायथ'वाखैब्ला लेहेर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। टिजारखौ नायोब्ला हमनो हायोदि बे सावथुना मोनसे हाई क्वालिटिनि सावथुन जागोन आरो बेयाव जों गाबनाय मिनिनाय बुलायनाय दानख्लाबनाय सुख्लाबनाय बायदि सिनफोरखौ नुनो मोनगोन आरो बे सावथुनाव बिथांमोना ओरैबायदि हाई क्वालिटि VFX बाहायदों जेन बे सिन्सफोरखौ जों रियेल बायदि मोनो। टिजाराव नुनाय बायदिब्ला जों लिंसार बसुमतारी बिथांनि फाव खालामनायखौ बाख्नायनांगोन। बिथाङा ओरैबायदि गिलु बालु ब्रुटेल एक्शन सिन्सफोर खालामदों जेन बिथांखौ जों साइकोपेथ किलार बायदि मोनलायलाङो। आरोथ' दायो टिजारल' रिलिज जादों, ट्रेलार फैनो बाखि दंबावो। ट्रेलारखौ माबायदि जागोन सानस'नोनो हायाखै। नोंथांमोनाबो टिजारखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आंथ' दायो ट्रेलारजों लोगोसे फुल मुभिखौ नायनो थाखाय फुरा रेडि जानानै थाखाबाय।